आरो सोरबा इउपिपिएलनि नेताया बुंदों, फेरेंगा दाउ गोसोमा बुंदों हाग्रामाया दख'ना गाननांगौ ना 7थाल' देरहानो हाबाय। फोरमाना जाबाय बेनो राजु नार्जारि। MSW पास। नोंथाङा सिन्था खालामनाया मोजां। गाइखेर जानानै, आंगुर जानानै, आफेल जानानैसो सिन्था खालामो इउपिपिएलनि नेताफ्रा। जे राजु नार्जारिया मोनसे समाव बुंदोंमोन जे बिपिएफनि बागा बागा नेताफ्रा इउपिपिएलआव फैजोब्बाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो बरायनाय थाबाय नोंथांमोननि चेनेलखौ। नोंथांमोना दिनै आंखौ बे राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएलनि बिथां बुंनाय एबा प्रेस मिट होनायनि सायाव बिपिएफआ देरहानानै सरखार खालामनायनि उनाव मानो 100 कौटि रांखौ इयुथफोरनो होनो हादिया आरो लोगोसे 40 कौटि गेरेन्टिखौ मानो दासिमबो आइजोफोरनो होनो हायाखै। बेनिखायनो होनो हायैनि थाखाय जोङो धरना सेक्रेटारियेटआव धरना होगोन एबा इयुथफ्रा धरना होनांगौ होननानै बिथाङा प्रेस मिट खालामदों। जोबोद मिनिथाव आरो मोनसे बियो सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय बिपिएफआ देरहानानै बयनिख्रुइबो बांसिन 28 बियाबाव देरहानानै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टआ मास मोनसेयानो जाजोबाखै। बे मास मोनसे जायैयावनो इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथाङा जेरैबायदि बुंबाय बे मोनसे हास्यकर। अब्ला आं बिथांखौ सोंगोन जे नोंथांनि दैदेननाय इउपिपिएल बिटिआर परिबर्तन सरकारा, प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बोसोरबायाव माब्रैहाय सरकार बायजासिमावबो नोंसोरो मानो आइजोफोरनो 75,000 होनो होननानै सरकार दाजेनबानो बुंनाया नोंसोर मानो होनो हादिया? बेनिखायनो आं नोंथांखौ खावलायगोन जे नोङो प्रेस मिट होनायाव जाय साखाथियाव जिरायनानै थानाय आइजो बिथांमोन दङ, नोंथाङा बिसोरनाव सोंग्रोदो जे जों इउपिपिएलआ सेल्फ हेल्प ग्रुपनो मानो 75,000 होनो होननाया होनो हादिया। नोंथाङा बेखौ सोंनानै लाग्रो। नोंथांखौ बेखौ सोंनो आरो मिथिनानै लानो थाखाय नोंथांखौ खावलायनाय जाबाय। आरो राजु नार्जारि नोंथां, बेनो जाहैबाय नोंथांमोना जोबोद डिग्रिधारि आरो लेखा गोरों मोनसे राजनितिक हान्जा होननानै बुंनानै लायो। अब्ला नोंथाङा दिनै मास मोनसे जायैयाव हाग्रामा महिलारिखौ जे 100 कौटिखौ मानो होदिया होननाया नोंथाङा निस्सय आं सानो माबा मोनसे गड़बड़ जाबाय नोंथांनि सिन्ताधाराया। मानो होनबा नोंथाङा दाखालि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव गाज्रि रोखोमै जेननानै, अब्लाबो जेननानैबो नोंथाङा इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारिखौ नागाराखै। रायजोफ्रा मिथिबाय नोंथाङा जे सासे खम भटआव जेननानै मोनसे मेन्टेलि फ्रास्ट्रेसन जानानै दङ, जायनि थाखाय नोंथाङा मास मोनसे जायैयावनो हाग्रामा महिलारिनि बिटिसि सरकार खुंनाय बिपिएफनि गभर्नमेन्टखौ नोंथाङा सोंखारिजेननो आराम्भ खालामबाय। बेखौथ' बयबो गोमोगोन। आंनोब्ला नोंथाङा जेसे दिन इउपिपिएलआव थागोन बे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया, आनसलिक दला गोमालांगोन। बेनिखायनो नोंथांखौ आं खावलायगोन, नोंथाङा बे मेन्टेलिटिजों इउपिपिएलनि राजनितिक हान्जाखौ दैदेननो हानाय नङा। बेखायनो नोंथाङा इमिडियेट रेजिगनेसन होनानै नोंथाङा ट्रिटमेन्टनि बेबस्था लानांगौ। मानो होनबा नोंथाङा जि प्रेस मिट खालामनाय समाव बाथ्राफोरखौ बुङो, नोंथांनि नायनाय साइजआ नेवलाय खर' नायनाय बायदि साइज नुयो। नोंथाङा खेल खालाम। बेखायनो बे सिन्ताधाराजों नोंथाङा पार्टिखौ दैदेननो हाया। नोंथांमोन बायदि लिडार थानायनि थाखायनो इउपिपिएलआ दिनै 12था देरहादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना जेसेबांखि बुंनानै लाया मानो नोंथांमोना 7थाल' देरहानो हाबाय। फोरमाना जाबाय बेनो राजु नार्जारि। MSW पास। नोंथाङा सिन्था खालामनाया मोजां। नोंथांमोना खालामनो सानदों, उन्दै सात्रफोरखौ लानानै आन्दलन खालामफिननो नागिरदों। नाथाय आं खावलायगोन
रायजो राजाया फोथायनो गोब्राब जाबाय। मानो होनबा नोंथांमोना फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ लिरनानै होबोनाय बाथ्राखौ रावबो बावाखै आरो बियो बिटिआर पिस एग्रिमेन्टआव रोखा रोखा दङ। आरो बिटिएडिखौ रिनेम होननानै बुंनाय रावाबो गोमोरनानै थाङाखै। बेबो बिटिआरनि पिस एग्रिमेन्टआव रोखा रोखा लिरनाय दङ। बेखौ रायजोफ्रा बावाखै। आरो नोंथांमोना बड'लेण्ड नांला होननानै लिरबोनानैबो नोंथांमोना दिनै आन्दलन खालामनो नागिरबाय। मानि थाखाय? नोंथांमोना बिटिआरनि गासै दफायाव थानाय मोननांगौ जिथु दफाफोर दंमोन बेखौ मावफुंनो हायैनि थाखाय नोंथांमोना आन्दलन खालामदों। बोसोरबानि गेजेराव मानो खालामाखैमोन? प्रमद बर'नि सरकारखौ मानो सोंखारियाखैमोन? नोंथांमोनाथ' सरकाराव दंमोन, मानोथो आन्दलन खालामनो हायाखै? बेखौ रायजोफ्रा गोमोदों। बेनिखायनो आं खावलायगोन, नोंथाङा बेबादि नंबां जाबां मास मोनसे जायगायावनो होनो हायैनि आन्दलन खालामनो सेंग्राफोरखौ फोरमायनाय आरो खावलायनाय आरो सेक्रेटारियेटआव दहरना होनो नागिरनाया जोबोद लासिंसिं मुगैथाव। बे नोंथांनि राव जानो हाया। नोंथाङा खमसे खम बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव नोंथाङा बुंनो समायो। जुदि मावाखैमोनब्ला मावाब्ला गेरेन्टिनि गासै खोथा मोनफ्रोमबो हाग्रामा महिलारिया मावगोन आरो आराम्भ खालामबाय। नोंथांमोना बोसोरबायाव जेबो मावनो हायाखै। बेखायनो आं मोनसे जोबथारनो खावलायनो लुबैदों, नोंथांमोना आन्दलनखौ खालामोब्ला ओरैबायदि खालामनाया मोजां। आं खावलायगोन, बिटिआर एग्रिमेन्टखौ प्रत्याहार खालामदो, बेखौ बाद होदो आरो बिनिफ्राय नोंथांमोना न' बड'लेण्ड न' रेस्ट उइ वान बड'लेण्ड होननानै नोंथांमोना आन्दलन खालामफिन। अब्ला रायजोफ्रा हयथ' सहाय खालामनो हागौ। एबा जोंबो बुंगोन, निस्सय जाफुङैनि थाखाय आन्दलन खालामफिनबायलै इउपिपिएलआ बा एबसुआ होननानै जों बुंनो मोनसे खाबु मोनगोन। बेनिखायनो आं नोंथांखौ बेफोर बुंनाय बाथ्राफोरखौ ज्राब दोननानै नंखाय बाखाय आन्दलन खालामनो नागिरनाय बेफोरखौ बाद होनानै दिल्ली सिल्ली आन्दलन खालामाबालानो नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा आरो इउपिपिएल ज' लोगो नांना रायजो राजाफोरखौ लानानै नोंथाङा न' बड'लेण्ड न' रेस्ट उइ वान बड'लेण्ड डिभाइड आसाम 50-50 होमबाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नोंसोर आशीर्बाद मोनगोन आरो आत्माया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माया गोजोननाय मोनगोन। बेखौ खावलायनाय जाबाय नोंथांनिसिम। सारगार बुनाय समफोरावहाय राजु नार्जारिया बुंदोंमोन, बिपिएफआ माबा मोनसे खामानि मावनाय खोन्थानो हायोब्ला आं 5,000 पुरस्कार होनाय जागोन होननानै बुंदोंमोन। नोंथांमोना मा बुंनो सानो बिनि सायाव? बेथ' जोबोद मिनिथाव आरो लाजिथाव। बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंनानै बबाव गन्थंखौ दोनखोमाखो, रायजोफोरनि सिगाङाव मा बुंनो सानदों आरो मा लाइनजों बुंनो नागिरामोन? खोनासं एमएसडब्लिउ राजु नार्जारि, नोंथाङा जे बिजिनि स्टेडियामाव बुंदोंमोन जेला आइजोफोरखौ सेल्फ हेल्प ग्रुप होनो आरो अरुणोदय होनो बायदि बायदि बिथांखिफोरखौ होनो होननानै सुबुं जमा लिंदोंमोन बिजिनि स्टेडियामाव कलेजनि साहा थानाय फोथाराव। नोंथाङा बावबाय नामा? नोंथाङा दाबो रिभिउ खालामनानै नाय। नोंथाङा बिपिएफनि हाग्रामा महिलारि लुनाय दलांजों दैमानि दलां साजों थांनानै हाग्रामा महिलारिनि सरकाराव बानायनाय 17 बोसोराव बानायनाय दलां बारलांनानै लामाजों थांनानै बिजिनिनि जौगानाय ओनसोलाव फोथाराव थांनानै नोंथाङा मा बुङामोन? रायजोफोर, बिपिएफआ माबा मावनाय बिजिनि ओनसोलाव दङबा आंनो खोन्था, नोंथांमोननो आं 5,000 पुरस्कार होगोन होननानै बुंदोंमोन। बावबाय नामा नोंथाङा? नोंथाङा होदो, फैदो कमिटि दानानै जों ज' सार्भे खालामनि बोसोरबायाव इउपिपिएलआ मा मावा आरो बिपिएफआ 17 बोसोराव मा मावबोखो बेखौ जोङो सार्भे खालामनो बिपिएफनि सोद्रोमा आरो इउपिपिएलनि सोद्रोमा आरो नोंथाङानो टीम लिडार जानानै सार्भे खालामदिनि फै आरो बे कमिटिखौ दानो नोंथाङानो दायित्व लानानै सार्भे खालामनांगौ। नोंथांखौ खावलायनाय जाबाय। नोंथांमोना हाग्रामा लुनाय सेक्रेटारियेटआव बोसोरबा जिरायनानै गभर्नमेन्ट खालामबाय, लामा सामा हाग्रामा लुनाय बिपिएफ लुनायजों थाबायबाय, इउनिभारसिटियाव फिसा फिसौ फोरोंबाय, बिदा फंबाय फोरोंबाय, इन्जिनियार कलेजाव फोरोंबाय, सिआइटिआव फोरोंबाय, मेडिकेल कलेजाव दिनै फरायनाया जागायजेनबाय आरो गिदिर गिदिर जोंहा दिनै चिरां जिल्ला जाबाय, दिनैहाय तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट जाबाय, उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय, अब्लाबो नोंथांमोना जेबो मावाखै होनबाय। दा बेफोरथ' मोनसे लासिंसिं नङा होमबा? बेनिखायनो आं खावलायगोन जोबथारनायाव
नोंथाङा बेफोर खोथानिफ्राय गोजानाव थानानै नोंथाङा खोब टीमनि दैदेनगिरि जानानै नोंथाङा इउपिपिएलखौ दैदेन। नङाब्ला नोंथाङा उसुबिदा मोनबायबा जा नुयो नोंथांनि बुंनायनि फाव चेहरा माबा फैगौ नामा ओरै फैगौ नामा नेवलाय खर' साइसजों नों जेरैबायदि बाथ्राखौ बुङो नोंखौ फोथायनो आरो बिसास खालामनो दा रायजो राजा गैला। मानो होनबा नोंथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसायख'थियाव जेननानै नोंथाङा दासिमबो बे फ्रास्ट्रेसनानो जोबाखै। बेनिखायनो नोंथाङा इउपिपिएलखौ नागारोब्ला हयथ' सोरबा जेनेरेल सेक्रेटारि जायोबा इउपिपिएलआ थांगोन, नङाबा इउपिपिएलआ गोमालांसिगोन। सारनाव मोनसे सोंथिबाव, राजु नार्जारिया बुंदोंमोन जे बिपिएफखौ नागारै नागारै गासैबो दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव हाबफैबाय होननानै, नाथायबा दिनैनि दिनाव बिपिएफआ फिन आरो खुंथायाव फैफिनबाय। बिनि सायाव सारमोना मा रियेलाइज खालामो? बेखौथ' रायजो राजाया नुबायानो जे राजु नार्जारिया मोनसे समाव बुंदोंमोन जे बिपिएफनि बागा बागा नेताफ्रा इउपिपिएलआव फैजोब्बाय आरो बिपिएफआव रावबो नेता गैलिया आरो गोरों गोराबो गैलिया, हाग्रामाया हारसिङै जाबाय, बिपिएफआ एबारनो गोमोरजोब्बाय, बिपिएफ थानाय नंला, लाथिख' जासिगोन होनदोंमोन। आं बेखौसो सोंगोन राजु नार्जारिनाव, बै बागा बागाया सोर सोर आरो साबेसे बागा बागाया थांनानै इउपिपिएलखौ मदद हैखो? आरो मदद हैदोंब्ला आं बेखौसो सोंगोन जे बे बागा बागाफ्रा देरहाहोनो थाङामोन, बै बिपिएफनिफ्राय थांनाय बागा बागा नेताफ्रा, गोरों गोरा नेताफ्रा हाग्रामाखौ गोदाव सोराव हारसिङै गारलांनानै आलाय आथानि खालामलांनानै इउपिपिएलखौ माबादि दैदेनहैखो बेखौ नोंथांनाव सोंनाय जाबाय। आंथ' नुनायाव बे बागा बागा नेताफ्रा थांनानै इउपिपिएलआव थांनानै इउपिपिएलखौ सिफायहैबाय आरो सिफायहैदोंसो राजु नार्जारि। मानो होनबा नोंथांमोना बे बिपिएफनि बागा बागा थाङै समाव थांनाय 2020आव एसेल'यैब्लाबो 11 आरो 12 मानसि हिसाबै 11 आरो डाबलजों 12 बियाबाव देरहानो हादोंमोन। नाथाय बागा बागा नेताफोर थांसेयाव 2025नि बिटिसिनि बिसायख'थियाव बोरैहाय 12थानिफ्राय 7 जन देरहानो हाखो? बियो बारायनाय जादोंना राजु नार्जारि? बियो इउपिपिएलनि देरहासारनाय जादोंना? दा बेखौ रायजोफोरनाव सोंदो, बे बांसिन मोननाय जाखो ना खमसिन मोननाय जाखो? आरो जि समावहाय नोंथांमोना बुंदोंमोन जे गाइखेर जानानै, आंगुर जानानै, आफेल जानानैसो सिन्था खालामो इउपिपिएलनि नेताफ्रा, नाथाय बिपिएफनि नेताफ्रा लामा सामा जौ लोंनानै फेना गोग्लैलाबायनानै थायो। आरो सोरबा इउपिपिएलनि नेताया बुंदों, फेरेंगा दाउ गोसोमा बुंदों हाग्रामाया दख'ना गाननांगौ। दा नोंथांमोननि इउपिपिएलनि बै बुंग्रा फेरेंगाखौ मा गानहोनांगौ? समाजाव बुंनो समाया। आं बुंगोन, फेरेंगाया जुदि दख'ना गानहोनांगौ होनबायबा बेथ' हारिमुनिसो ड्रेस, जोंनि हारिनि मोनसे आइजो माहारिनि बे जोंनि ओंथि गोनां गानग्रा दख'ना, बेथ' मोजांबाव। नाथाय नोंथांखौ जों मा गानहोनो आं सानदों। नोंथांमोना जुदि इसिबां डिग्रिधारि, इसिबां गियानि व्यक्तिफोर दंमोनब्ला, नोंथांबादि MSW पास जालायनाय दंमोनब्ला दैदेननायाव, नोंथांमोना मानो बै समावबो 12ल' देरहानानै लिलि हटेलनि जादुजों नोंथांमोनहा सरखार खालामनानै बोसोरबा परिबर्तन सरखार खुंनो हानानै नोंथांमोना जेरैबायदि राजसिक जीवन साप्लाइ इत्यादि खालामनानै बिटिसिनि जायगाखौनो बिटिआर नामै बुङै बुङै बिटिआर जायैखौनो बुंनानै हाथाय नांगानायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय नोंथांमोना 28 बिजाबाव बिपिएफआ देरहानानै सरखार खालामनायखौबो मास मोनसे जायियावनो मानो मावदिया, मानो मावनो हायाखै, धरना होनांगौ, बे मावनो हायैनि दाया सोरनि होननानै बुंनाया बे जुक्ति गैया। बेखौ रायजोफ्राबो मिथिखागौ। दा नोंथांमोना इसिबां जुदि इउपिपिएलखौ दैदेनबोदोंमोनब्ला, गोजोन सान्थि लाबोदोंमोनब्ला, नोंथांमोना मानो
बे बोसोरबायाव लेखा गोरों जायहा बिमा बिफाखौनो थगायो, बे नेता जायहा नेहात गलामनि फिसा, जौ फाननानै जाग्रानि फिसा, खामला मावग्रा, खैला खनियाव खामानि मावग्रा आरो न'फ्रानो प्लास्टिकनि जोबमोन, बे बिथां BSc MSc पास बिथां मानगोनां जादुखरि प्रमद बर'जों हायार सेकेन्डारिल' पास जानायजों बोरैहाय नोंसोरो 11-12 बोसोर एबसुनि आफादगिरि खालामनानै जानानै बोरैहाय आन्दलनखौ दैदेनबोआ? थारमाने नोंथांमोननि रोंगौथिया हायार सेकेन्डारि पास सिबाङानो नङामोन, बेखौसो दा बुजिनानै लानांगोन। आरो नोंथांमोना इसिबां गोरों दंमोनब्ला, नोंथांमोननि साननाय हनाया आफेल आंगुर जानानै सिन्था धाराफ्रा बिराद मोजां मोजां सानदोंमोनब्ला, नोंथांमोना माब्रैहाय हायार सेकेन्डारिल' पास सासे बर' हारिनि मोदाय नोंथांमोना जायखौ होनो, जायहा मानगोनां प्रमद बर' MSc BSc पास हायार सेकेन्डारिल' पास जानायजों बोरै CEM खुंजाखो? नोंथांमोन बायदि लेखा गोरोंआनोथ' CEM जानांगौमोन ना। बेथ' जारिमिनाव, बर' हारिनि जारिमिनाव गिलु बालु जोमै गोसोम बादि जानानै थासिगोन। बेखौ रायजोफ्रा बिजिरनानै दिनै फोरमायनांगौ आरो बिथांखौ खावलायनांगौ, आरो बिथाङा जाहाथे भबिष्यत बेबादि जानला मोनला खोथाफोरखौ बुङा। बिनि थाखाय दिनै आङो दिनैनि नैबे जोंनि आं बुंनाय चेनेलनि गेजेरजों नोंथांखौ खावलायो, नोंथांमोना सानै हयै राजनितिखौ बयहाबो राजनिति गेलेनायनि अधिकारा दङ, नाथाय नंबां जाबां बायदिसिना बायदिसिना होननानै बेबादि जुदि माबाखौ राजनितिखौ दैदेनो, बे राजनितिकआ मालाबाबो गोग्गो जाया। मानोना BPFआ 17 बोसोर खुंखांबाय BTCखौ, आरो दा नै खुंजेनबाय, बियो माब्ला जोबहैगोन जों बेखौ बुंनो हाया। बे गभर्नमेन्टआ, दानि हाग्रामा महिलारि सरकारा बोसोरबाल' नङा, बोसोरबानि उनाव आरो बोसोरबा, बोसोरबानि उनाव बोसोरबा रायजोफ्रा अनसायगोन, जायनि थाफाव नोंसिनि बेबादि मेलेम गेसाव दैदेनगिरिफोरनि दैदेननायखौ थांनाय 5थि BTCनि बिसायख'थिनि गेजेरजों नोंथांमोनखौ फेजेननानै फेसेवबाय आरो नोंथांमोनखौ दैमायाव फोजावहरखाबाय। बेखौ साननानै लादो। बेखायनो दिनै रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय, बे दिनैनि आंनि फोरमायथिनायनि गेजेरजों नोंथांमोना बिजिरनानै नायदो, गमामायै जे UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया हाग्रामा महिलारिनि सरकारखौ मास मोनसे जायैयावनो इयुथफोरखौ, अमेनफोरखौ आन्दलन खालामनो थिननाया बेसेबां गनायजाथाव जादों, आरो बियो इयुननि थाखाय मोजां राव जादों नामा? बिनि थाखाय नोंथांमोना बिजिरनानै नायगोन होननानै आं साफ्रोमबो रायजो राजानिसिम गोसो गोथारै खावलायनानै दिनैनि थोंजोङै राजु नार्जारिखौ सोंखारिनायनि दिनैनि आंनि कन्टेन्ट एबा बुंथिनाय रावखौ आं बेखिनियावनो गासै BTC आरो BTCनि बाहेरायाव थानाय रायजो राजाफोर नोंथांमोनखौ गंलायै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय हरनानै नोंथांमोना सैथोखौ बिजिरगोन होननानै आं मिजिंथिबाय। गोजोन्थों।